ओंखाम दङ Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायबावहरनाय थाबाय ओमफ्राय आं बिराद रिक्वेस्ट मोनदोंमोन जे संनाय भिडिअ खालामनांगौ आं मा संनो गोरों बेफोरखौ बिथांमोना मिथिनो लुगैदों सो दिनै फार्स्ट संनायनि भिडिअखाय आं एसे गुरैखौनो संनो माने सानबाय ओमफ्राय नेक्स्ट टाइम बेलेग बेलेग आइटेम्सबो संगोन नोंथांमोना जुदि मिथिनो लुगैयो बा नायनो लुगैयो सो नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामबाय थुदो बिदिब्ला संहैनोसै बिदिब्ला जों दायो पियासजों बिलाहिजों हाग्रोनोसै ओमफ्राय बिनि उनावहा नुगोन मा खालामो पियासखौ हाग्रोबाय ओमफ्राय जों दायो सुहैनोसै ओमफ्राय नै सुखांबाय बिलाथि ओमफ्राय पियास ओमफ्राय गंगार दुन्दिया सुखांनानै हानोसै दा ओमफ्राय हानाया एसे फिसा फिसा हागोन जेनेबा एसे गोथाव जानायनि फिसा फिसा हागोन पियासाबो ओमफ्राय सासेया नै सामब्राम गुफुर बानलु एसे ओमफ्राय पियास हानानै मोदै गजोब्बाय अन्थावनो नै दायो जोङो हाखांबाय ओमफ्राय जा नांगौ बेखौ लाबोखानानै जगार खालामखाबाय हालदै संख्रि जिरा पाउदार ओमफ्राय चिकेन मसाला पाउदार बेखौबो माने चिकेन गैयाबाबो होफानोसै एसे माने मोदोमनायनि थाखाय ओमफ्राय रेड चिली पाउदार ओमफ्राय नै हाजमला गैयाबाथ' जाखाया जाखांनायनि उनाव जाखानांखागोन दा सारायखौ होनानै जोङो एसे थाव होबाय थाव होनानै थावा गुदुं जाबाथाय बेयाव पियासखौ होबाय ओमफ्राय पियासखौ एसे बुरजा होबाय आङो एसे गोथावसिन जानायनि एक्चुलि आं बिराद पियास जानो मोजां मोनो गोथाङैबाबो एवनानैबाबो ओमफ्राय नै दा बानलु फिसा फिसा हानानै जिथु दहाय हाखानानै दोननायमोन बेखौ होबाय सामब्राम गुफुरबो ओमफ्राय बेनि उनाव जिथिया एसे ब्राउन कालार जागोन ना एरै होमबाना जा मस्ला दंमोन ना बे मस्लाखौ होना होसिगोन आरो एसे संख्रि हालदै माबा माबि जिखुनु मा दंमोन दहायनो बुंखाबाय आङो बेखौ होना होबाय ओमफ्राय बेखौ मोजाङै मिक्सचार खालामबाय ओमफ्राय दा जोङो होसिगोन बिलाथिखौ एक्चुलि बेखौ मेगिनि थाखाय बानायाखै मेगियाव एसेबां बुरजा बिलाथि होबाथाय अभार गोखै मोनजागोन आरो बिखौ बिलाथिखौ माने दावदैखौ जोङो एसे बुरजा लाबोखादोंमोन ओमफ्राय बे बिलाथिदो बे दावदैखौ संसिगोन आरो माबा मेगिजों जाफानो थाखाय ओमफ्राय एसे एरबाय ओमफ्राय एरनानै एसे साखिनो होबाय आङो बेखौ दावदै होसिगोनथ' दावदै होखांनानै होबाथाय माहाबा नांगोन माहाबा नाङा जागोन ना इस नांखायनो नुवाखै नांखादोंनो संख्रिया बिराद डेन्जारखा आङो खेबसेयावनो हाखायो ओमफ्राय दायो मेगिखौ आनबक्सिं खालामसै ओमफ्राय फार्स्टिं बिलाथिखौ संबाय थानायावनो ओरैनो थास्लायस्लाय मेगिखौ आङो बरनखाना दोनबाय मानोना होनबा एक गली में दो शिकार खालामनांगौ ना बेखायनो ओमफ्राय नै बिलाथिखौ एरफैनानै दावदैखौबो होना होसिगोन आरो बेयाव थाब जानायनि दावदैखौ दहैनो बरनखाबाय आङो ओमफ्राय होना होबाय नै एसे एरना होसिगोन ओमफ्राय दा बाराद्राय गल'ल' खालामा आरो देफ्लेजोबनानै माने हारसिंनो गेब्लेखागोन ओमफ्राय जास्ट खामिनिल' साइडआव नारना होनायावनो हारसिंनो गेब्लेखायो नै बिदि आरो स' दायो रेडि जाबाय जों जानो गोनाङा एसे दायो गंगार दुन्दियाखौल' सायाव फ्रो बिदि गारना होगोन आरो बरियाहै होमबानो रेडि जाबाय दावदैजों बिलाथिनि डिशआ ओमफ्राय नै बे सारायखौनो सुफिननांगौ गोनां जाबाय मानो होनना बुंबा बेलेग साराया अलरेडि ओंख्रि दंमोन ओमफ्राय बे सारायखौनो सुफिनबाय सोरबा सारायबो होनो सोरबा लहराबो होनो दै जोंनिथिं ओमफ्राय नै जा मेन खाजाना दासो बेखौ बानायनोसै आरो थाव बथलाबो गेवालै माबा थावखौ एसेल' होबाय मानो होनना बुंबा अभार फेट्सखा बिनि सायाव बाराद्राय थाव जाबाथाय सेसखा आरो बुगानानै सेस जाखागोन थैखागोन ओमफ्राय नै दायो थावाया गुदुं जाबाथाय पियासखौ होदो
पियासखौ होनानै बानलुखौबो एसे होबाय दहायनि आग्लायनायखौ ओमफ्राय एसे दसे एरनानै जिथु एसे ब्राउन कालार बायदि जागोन ना होमबाना बेखौ बिलाथिखौ होना होसिगोन आरो बिलाथिखौ बारा होआसै जोङो माने बाराद्राय माने माबा जागोन ना गोखै जागोन दि बेखायनो एसेल' होबाय आरो बिलाथिखौ ओमफ्राय एरबाय एसे ओमफ्राय दायो फैगोन मेन रिजोना गोथाव जानायनि बेफोर मस्लाफोरखौ होनाया गासिबो मस्लाफोरखौ होजोब्बाय दहाय जा मेनसन खालामदोंमोन आङो बेखौ होखाजोबखाबाय संख्रि हालदै जिरा चिकेन मसाला ओमफ्राय रेड चिली पाउडार बेखौ होबाय आरामै मिक्स खालामबाय मिक्स खालामनानै बेखौ दसे खोबना दोनथ'नोसै दसे मोननायनि ओमफ्राय जेब्ला खेवो होमबाना नै बेबायदि ब्राउनि टाइप कालार जागोन होमबाना दैखौ होदो आरो ओमफ्राय दैखौ होखांनानै आराम साफायै खालामनानै ओमफ्राय बेखौ गोदौनो थाखाय दोनना होदो आरो ओमफ्राय जेब्ला ग्लब ग्लब गोदौगोन ना होमबाना बे मेगिखौ होना होदो आरो आरामै ग्लब ग्लब गोदौनाय दैयावसो होनांगौ दे खिन्थु होमबासो गोथाव जायो नङाबा आं खिन्थु सिगाङाव डाइरेक्ट रुनासो संखायोमोन ओमफ्राय थावथारामोन बेबायदि संनायखौ आं गोथावसिन मोनदों आरो बेखायनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो ओमफ्राय नै दायो माबा होनसै थाइबें एक गलि में दो शिकार बिथिंबो ओमफ्राय नै बेबायदि हानानै बेबायदि सोर खालामो आं खालामो बिदि बेबायदि खालामबाथाय गोखा जायानो माथो खालामो आरो जिखुनु जाबाबो जायाबाबो ओमफ्राय बिथिं मेगिया मोनबाय थासिगोन ओमफ्राय बिथिं थाइबेंखौ हाना लाखानोसै जल्दि नङाबाथाय खामगोन ना आरो बेखौ हानो टाइम गैयाना बेखायनो ओरैनो थोस्लाय हाबाय आरो दानो जेब्ला मेगिखौ नायनानै एसे रेडि जानाय बायदि मोनो होमबाना नैबे दावदै राजाखौ सिफ्रुनानै होसिगोन आरो एसे साइडआवहा ओमफ्राय नै आं इदि गुल थानायखौसो होनो सानदोंमोन ओमफ्राय बादिबा गेब्लेनाय बायदिसो जाबाय एबार नेक्स्ट टाइम ट्राइ खालामनायाव गुल आराम थाबाय दे थिग बेबायदिनो गासैनिबो खाफाला गाज्रि जाबाय थाया फार्स्ट टाइमाव गाज्रिबाबो नेक्स्ट टाइमाव मोजां जाफिनो एसे मोजाङै मोनबावथोंसै ओमफ्राय थाइसे थाइबेंखौबो हाना लाबावनोसै आङो दहायनि बायदिनो नै थाइबेंखौ हाबाय ओमफ्राय नैबे बिदि हानाय ट्राइ खालामदोंमोन आं ओमफ्राय सुथुरा बिदि जाफैयोना उन्दैनिफ्रायनो जोंनि बर' मानसिफ्राबो बिदिखायनो बिदिल' ओमफ्राय बै बेंगलिफोरा बथियावदि हायो बिदिखौबो हानो रोङा आङो बिदिल' हायो आरो ओमफ्राय आरो शिलंआव जेथिया आङो माबायाव थादोंमोन ना हस्टेलाव ओमफ्राय बे हस्टेलनि गङा बोरैबा उल्थासो हायो आरो ओमफ्राय बिदि रोङा आङो बेलेग जाथि बेलेग हानाय सिस्टेम आरोना मोनबाय गोथाव नै बेलाय दहायनि बिलाथिजों दावदैजों संनाया ओमफ्राय नै बियो थाइबें ख्रुम ओमफ्राय नैबे पियास गैयाबाथ' जानो हाखाया स' खुलुमबाय जों दायो जानो स्टार्ट खालामसै गोथाव जाखादों खिन्थु मानो होनना बुंबा दाथ' रावबो बाख्नायनाथ' गैया नोंथांमोनाबोथ' आं भिडिअ आपल'ड खालामखांनायनि उनावसो आंखौ जेनेबा सोरबा आंखौ अनग्राफोरा बाख्नाय हरगोन बिसोरबोथ' मिथियाखै टेस्टि जादोंना जायाखै बेखायनो आंनो बाख्नायना लाबाय आरो गोथाव जाबाबो जायाबाबो बाट गोथाव जादोंमोन सिरियासलि आं थगायाखै गड प्रमिस जोंनि जायगायाव ना थगायाबा मा होनो बिसोर बेथोले थगायाखै आङो इदि होदों आरो स' बेथोले आंबो थगायाखै गोथावथार जामारदो बेखायसो आं बेबायदि जादों
मेगिनिल' नङा नोंथांमोना जुदि बेबायदि रिकुवेस्ट खालामनानै आंखौ बुंहरो कमेन्ट्सआव होमबाना आङो सियर आं बानायनो नाजागोन भिडिअ थेंक इउ स' माच गाइस नायनायनि थाखाय आई लाभ इउ अल ओमफ्राय नै संनानै गोथाव जानानै खामानिया जोबा बेनि उनावहाय थायो थोरसि सुनाय मेन झामेलाया बेनो थोरसि सुनाय न'आवहा थानायमोनबा जाखांनाय लोगो बाहाना खालामनो हागौमोन मामा उदै सादो आइ उदै सादो आंहा बोरैबा मोनबाय जाखांनानै आं थोरसि सुनो हाला होनना बुंनोबो हागौमोन बाट बेयावलाय रेन्ट हाउसाव थानानै सोरखौ बुंबावनो मा बिराद गोसोखांबाय आं नोंखौ मा जाबावगोन जेबो नङा दे मोदोमसो फिसा जायो खामानि मावबा माव गेमस्रि मोजाङै माव मोदोम फिसा जागोन मोदोम फिसा जानो लुगैबाय थायो आरो खामानिबो मावा बादुलि साला